आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना दैदेन आरो खनजिथा आं नोंसिनि बागै फंनैसो खोथा बुंनि मिथिबायना गोसोआव ला दैदेन मोसौ आरो गोसोआव ला खनजिथा मूर्ख खनजिथा आब'आ प्रेगनेन्ट जाबाय गावनो बुंनानै लाबाय भिडिअनि गेजेरजों दा गोबाङा बुंदों सोरजों प्रेगनेन्ट जाखो मैदोमजों ना दैदेनजों ना गावनि असे हासबेन्डजों बैफोरबायदि गोबां कमेन्ट खालामबाय जास्ट दानि बावसो खनजिथा आब'आ माने भिडिअखौ शेयार खालामना होबाय इउटुब फेसबुकनि गेजेरजों नोंथांमोनानै मोनसे क्लिपखौ नायग्रोना ला ससे दा आं बुंनो सानो खनजिथा सिस्टारा मा जाबावगोन माने सब एल' एला गावनि न'खरनि जाथाय गावनि जानाय देहायाव थानाय माबानाय गासैखौबो बुंजोबनो हमबाय माथो मा जाबावगोन खनजिथा आब' एसां मोजां जादोंमोन नोंनि रिल्स बानायनाय नोंनि भिडिअ बानायनाय एक्ट्रेस हिसाबै गासिबो मान सन्मानखौबो होनो हमदोंमोन दा फिन नोङो मा खालामनो सानखो नोंखौ सोर थिग खालामदोंमोन एक्टर जहन गार्जाया थिग खालामदोंमोन रायजो राजाफोरा थिग खालामदोंमोन नोंखौ बुनानै नोंखौ बुंनानै थिग खालामदोंमोन दा मा जालांफिनखो खनजिथा सिस्टार गाज्रिथ' खालामाखै माबा मोनसे नाथाय रिल्स बानायदों तथाबियाव एसे सिमाया फार जालांगासिनो आरोना आब'निया ओमफ्राय गोबां मानसियाथ' भिडिअ बानायखाबाय सोरबा फाथै फाननाय होननानै फाथै माबानाय होननानै दा बुजिनांगौ जेबो खोथा गैखाला बुजायनांगौ जेबो खोथा गैखाला गोबां मानसिया भिडिअ बानायदों दा मोननैसो क्लिपखौ नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना ला बिथांनि क्लिपखौ आं ग्रोन सानलायबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लादो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम मा बुंनो गोसो खनजिथा सिस्टारनि सोर सोर फेन लाइक खालाम ओमफ्राय मा बुंनो गोसो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दे नोंथांमोना दा फेसबुक नायबानो इउटुब नायबानो खालि जोङो मा नुनो मोनो खनजिथा सिस्टारखौ ना बेनो सोलिगासिनो दा गासिबो बेखौनो होगासिनो दा नायग्रोना लादो क्लिपआव खनजिथा आब'आ सोरजों प्रेगनेन्ट थाखो मा जाखो गोबानाय माबानाय डक्टरनियाव रिपर्ट बिथाङा रिपर्टखौबो मोनखाबायनो प्रेगनेन्ट होननानै नायग्रोना लाबानो जाबाय फार्स्टआवनो दे लोगोफोर आं दाख्लैनिफ्रायनो लोमजादों होननानै खोन्थाखाबाय थादोंमोन ना नोंसिनो ओंखामबो जानो हाया जेबो जानो हाया होननानै गोबावानो जाबाय सप्तासेनि सिगां जाबाय आरो लोमजादों होननानै खोन्थाबाय थानाया ओमफ्राय आं सानदोंमोन माने गगाल' मोन्दों लोमजादोंल' सानदोंमोन आरोना आङो ओमफ्राय एथे मुलि जाबाय एफाराब माबा मा होनो सेलेनबो होलायलायदों आं दाख्लैहाय होमबाबो माने गगाथ' दा गैला गुजुनायबो गैला होमबाबो ओंखाम जानो हाया ओमफ्राय मैयानिफ्राय फुरा गोबानाय जादों आरोना आङो ओमफ्राय दायो आङो डक्टरनाव फैबाय फैनानै आङो ओरैबायदि टेनसन आरो आङो दायो माने दा खोन्थाबाबो माने सोरबा बिराद गाज्रि कमेन्ट खालामखागोन बेखौथ' आङो मिथिखाबाय बिदि फिसायानो गैया मायानो गैया बोरै बिदि जाखो माखो होननानै खोन्थाखागोन आरो सरि कमेन्ट हरखागोन थेवबाबो आङो नोंसोरखौ माने गासिखौबो नोंथांमोननो आङो मोनफ्रोमबो आंनि प्रब्लेमखौनो शेयार खालामो हिसाबै आङो बेखौबो खोन्थागोन नोंथांमोनहा जेबो गोरोन्थि साननाङा कमेन्टखौथ' खालामखागोन आं होमबाबो जेबो सानला आरोना थेवबाबो आङो आंनि जिउआव जानाय प्रब्लेमखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरोना रायजोफोर अननानै माने बयबो गाज्रि दामोन आरोना आङो माने आंहा फैसाबो गैखायामोन दाख्लैनिफ्रायनो थाइसेबो ओमफ्राय आंना दिनै इउटुबनिबो फेसबुकनिबो पेमेन्ट हाबबाय आरोना आङो दिनैहाय माने मैयानो आं डक्टरनाव फैनो नागिरदोंमोन मैयानिफ्रायनो आं गोबादों माबादों आरोना ओमफ्राय आङो खुनुरुखुम थाबाय आं गाबोनफोर पेमेन्ट हाबोबा नायजानोसै होननानै ओमफ्राय दिनै आंना पेमेन्टबो हाबबाय आङो डक्टरनावबो फैबाय आरो आङो दायो प्रेगनेन्ट आरोना लोगोफोर दायो आङो बिराद टेनसन आरो गावबोथ' थाखा फैसा हरखाया आंनि हौवाया दाख्लै एप्रिलावहाय मास मोनसे थाफैदों ओमफ्राय बियो एप्रिल मास जोबनानैहाय थांदों आरोना ओमफ्राय बे गोनाङाव आंना बे फैनानै 8 थारिखसोआव जादोंमोन आरोना माबाया जि सुनाया ओमफ्राय मा होनो नैबे मास मोनसे थांबाय आरोना मे मासआ मोनसे थांबाय जायाखिसै आरो आङो दैदेन आरो खनजिथा आं नोंसिनि बागै फंनैसो खोथा बुंनि मिथिबायना गोसोआव ला दैदेन मोसौ आरो गोसोआव ला खनजिथा मूर्ख साला भाइरेला खनसे नङा
खननै जालांबाय मिथिबायना जोंनि बर' समाजनि गेजेराव जोंनि बर' हारिनि गेजेराव आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो मान सनमान खालाम फुस्लायगासिनो आरोना रिल्स भिडिअ बानाय नङा होमबा दैदेन मोसौ खनजिथाखौ फुस्लायगासिनो बा खोनासं लोगो नोंथांमोन आरो ओरैबादि बाथ्रा बुंबावदों बियो दैदेन औवारिया दैदेन मोसौआ खनजिथानि हौवाखौ ओरैबादि बाथ्रा बुंबावदों बेसेबां खामायो नोंसोरलाय दिल्लीयाव मुम्बाइआव बेंगालराव बेसेबां खामायनो हायो नोंसोरलाय जों नोंसिनि बाबा 20,000 50,000 खामायनो हायो जाहैदों दैदेन औवारि मोसौआ आरे दैदेन मोसौ जायसो बिदेशआव ओंखारो जायसो न'खर सालायो जायसो संसार जायो बै सुबुङासो मिथिगौ मिथिबायना नोंनि बिदि रिल्स बानाय नोंनि बिदि भिडिअ बानाय दिनै बै खनजिथानि आदाया मोनजायाखै मिथिबायना मासाव 15,000ल'सो मोनो मासाव 10,000ल'सो मोनो बैफोरबादि लासिं सिं दा फोनां मिथिबायना जोंबो मावनानै जायो जोंबो दिल्ली बेंगालर मुम्बाइ खामानि मावनानै जायो दैदेन मोसौ मिथिबायना जों माने खनजिथा बेयावसो नोंनि हौवाया भाइरेल खालायदों मिथिबायना संग्रायनानै सानैखौबो खनजिथा आरो दैदेनखौ हालौहोनांगौ मिथिबायना दुब्लि बारियाव ओरैबादि बुनांगौ दैदेन आरो खनजिथाखौ निमाहा होनायजोंल' जाला रायजो राजाफोर आदै मादैमोन निमाहा होनायजोंल' बैसोर सानैखौ जाला मिथिबायना ओरैबादि खनजिथानि हौवाखौ नाम खारियो दैदेन मोसौआ मा थग्रोन बिलाय माथ्र खेबनैल'नो थग्रोन बा खेबनैल' जाहैदों मा खेबनैल' 10 बारखौनो मोनबाय खोमा खिबाजानि ओरैबादि रागा जोंदों आङो दैदेन नोंजों दाबादियाव मोनोब्ला आङो बुलायगोन बुंखायो आं नोंजों दाबादियाव सादा सिदा मोनोबा दैदेन नोंजों गोगोम बुलायगोन आङो मिथिबायना नोंसिनि पार्सनेल बाथ्राखौ ससियेल मिडियायाव बिदि फोलानांगौ बुंनांगौनि गोनांथि गैया आरो भिडिअ आपल'ड होनांगौनि जेबो आच्छा नोंथांमोना मा बुंनो सानो दा आंथ' बुंनांगौ खोथा गैखाला आं बुंबायबो थाला नोंथांमोननि कमेन्टखौ आं नायग्रोनोसै नङा होनबा लोगोफोर दा बेफोरखौ दोनथ'नानै मोनसे खोथाखौ नोंथांमोना बुं सोरनिबा लाइफआव माबा मोनसे जाथाय जाना फैयोब्ला बे जाथायखौ लानानै मिडियानि मानसिया सल्भ खालामनो हायो ना न'खरनि मानसिया सल्भ खालामनो हायो गुबुननि जाथायखौ लानानै दा बेखौ नोंथांमोना बुं कमेन्टनि गेजेरजों आं बुंलायलायला आरोना आं बुंखायो सानफ्रोमबो भिडिअ बुंखायो आंनि टपिकआ बेनो नालाय गुबुननि क्लिप आपडेट होनायसो आंना ब्लग भिडिअ बेफोरबायदि फैया नैबे चेनेलाव आंना अनलि निउस आपडेट आरोना नैबे भिडिअ आं ब्लग चेनेलबो मोनसे खुलिगोन सानदों नोंथांमोना सापर्ट खालामोबा खिन्थु लेंगुवेजआ हिन्दीसो जागोन दे हिन्दीसो जागोन नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोबा फेमिलि ब्लग नायनो गोसोबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनानै बुंहर आङो ब्लग मोनसे चेनेल बानायगोन सेकेन्ड चेनेल मोनसे दङ आंनिया बेबो निउसआनो आपडेटआनो बड' क्लिप्स होननाय नाम नोंथांमोना मोनथियोना मोनथियाबा बेयावबो आं बेफोरबायदि भिडिअ होनोबाय थायो निउस आपडेटखौनो ओमफ्रायो ब्लग चेनेल मोनसे खुलिगोन सान आंना फेसबुक पेज गैया दै सोरबा सोरबा आंखौ बुंहोबाय थायो आदा नों फेसबुक पेजाव मानो भिडिअ होआ होननानै आंना फेसबुक पेज गैया दै आङो माबा बानायगोन सानदों फेसबुकआवबो गोबां मानसिया ग्र' मोनगासिनो एबा फेसबुकआव गोबां मानसिया सिनायजानाय जागासिनो दा फेसबुक खुलियोबा नोंथांमोन आंखौ सापर्ट खालामगोन ना खालामाबा आं फेसबुकआव बेफोरबायदि भिडिअ होआ सानदों माने आङो एसे ब्लगफोर होगोन ब्लगफोर होबा थाङा खोमा ना भिडिअआ माने भिउस जाया खोमा आङो ब्लगफोर होनायफोरखौ आं भिउस थांनाय नुवाखै दे फेसबुकआव बैफोरबायदि फानि भिडिअ बानायनाय सोरजोंबा कन्ट्रभार्सि जालायनाय बैफोरखौसो आङो माने भिउस थांनाय नुदों दा आं माबायदि कन्टेन्ट लानानै फैनांगौ फेसबुक पेजाव नोंथांमोना आंनो प्लिज अननानै मोनसे खोन्थाहरबानो जाबाय दै माबायदि भिडिअ नायनानै नोंथांमोना मोजां मोनो आं बेखौनो सानगासिनो आङो फेसबुकथ' पेज गैया होननानै ओमफ्राय सोरबा फेक एकाउन्ट खुलिदो दे आंनि दिबादुला 2 होननानै माने फेसबुकआव मोनसे नाम खुलिदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ सानफ्रोमबो बिहोगासिनो नाथाय बे आं नङा दै लोगोफोर माबा मोनसे गाज्रि पस्टआव लिरनानै होयोब्ला नोंथांमोना आंखौ साननो नाङा बे मोनसे फेक एकाउन्टसो सोरबा फेक एकाउन्ट खुलिदों आंनि नामाव सानफ्रोमबो आंनि भिडिअ 14K फलोवार्स जाबाय बे आंनिल' भिडिअ होगासिनो नोंथांमोना नुगोना नुवाखैबा आङो बेखौ आं गाज्रि बुङाखै होथों आंनि भिडिअखौनो होथों लायोबा लाथों गासैबो कामायनांगौ
माने आं बुंनाया बेनो गाज्रि पस्ट खालामना होनाङा दे टाइटेलफोराव गाज्रि लिरना होनाङा नाम बदनामा आंनिसो जागोन गाज्रिया उमुगा गाज्रि लिरबाय उमुगा माबा मोनसे बाथ्रा बुंबाय इउटुबाव मोजां बुङो फेसबुकाव बेफोरबायदि गाज्रि बुङो बैफोरबायदि मोनसे जाथाय जानानै फैगोन ना बेनिखायनो आं बुंदों आंनि भिडिअखौ सोरबा लानानै फेसबुकाव होगासिनो अब्लाबो आं गाज्रि सानाखै नाथाय गाज्रिल'सो पस्ट खालामना होनाङा दै गाज्रिल' पस्ट खालामना होनाङा आंनि भिडिअखौ लानानै होयोब्लाबो आं बेखौ रावनोबो कपिराइटबो होआ माबो होआ आं थाल्ला बुंखायो कपिराइट माने आंनाथ' पेज गैखाया नालाय आं कपिराइटबो होनो हाया आं खुलिगोनसो सानदों आरोना दा नोंथांमोना सापर्ट खालामोबा मा कन्टेन्टआव आं भिडिअ लाना फैनांगौ फेसबुकाव मा कन्टेन्ट लाबोबा भिउसआ बारा जायो नोंथांमोना कमेन्टआव बुङोबानो जाबाय दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय अखाबो हासिगोन लोगोफोर न'आव दुमब्रुनो उन्दुना थाहैनोसै आरोना ओंखाम जानानै दे बाय